आंनि बैसोआलाय 45 बोसोर बारग'लांबाय सना सिनिगाव गामिनि समायना खानाय बानाय दाख्लामसै नोंलाय आंखौ आजां गाजां सानै सानै आंनि बैसोआलाय 45 बोसोर बारग'लांबाय सना सिनिगाव गामिनि समायना खानाय बानाय दाख्लामसै नोंलाय आंखौ आजां गाजां सिनिगाव गामिनि समायना खानाय बानाय दाख्लामसै नोंलाय आंखौ आजां गाजां नोंखौ नेयै नेयै नोंखौ सानै सानै आंनि बैसोआलाय 45 बोसोर बारग'लांबाय सना मैनागुरिनि समायना खानाय बानाय दाख्लामसै नोंलाय आंखौ आजां गाजां लांथारनोसै सना मैनागुरिनि समायना खानाय बानाय लांथारनोसै सना मैनागुरिनि समायना खानाय बानाय
बैसोआलाय 45 बोसोर बारग'लांबाय